खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दानस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै मुथुजों आंजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै मुथुजों आंजों बिराद खुसि आरोना, जों सानैजों बिराद खुसि खामानि मावनो नागिरदों। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैगोन जोङो हस्पिटालाव थांनो थाखाय थफ्ला थफ्लि रेडि खालामसै आरो बै समावबो जोङो बेबिनि थाखाय बहुत बायदिसिना बायखाबायमोन। बेयाव आं एसे भिडिअ बानायदोंमोन ना, सोरबा कमेन्टआव बहुतानो बुंहरदोंमोन मोजां सुखाना लानानै बेगफोराव सोनानै दोनखाहोरि होननानै बुंहरदोंमोन। नाथायबा जोङो सुनाया सुदों, बेगाव सोथ'वाखैमोन आरोना, खनसेयैनो सोगोन होननानै। ओमफ्राय जों दिनैसो सोनो नागिरबाय, जोंना समाबो मोनफैथारबाय नालाय। आरो बिराद खस्थ' मोनबाय आरोना आङो अजन बारायसोनायजों। सिगाङावथ' आङो 48, 49 बिदिल'सो जायोमोन। ओमफ्राय नै दा बिदि देहा जानानै 60 केजि जाबाय आरोना दाखालि बावै सुनायावहाय। ओमफ्राय नै दाखालिनिफ्राय 15 दिनसो जाबावबाय नालाय, दा सुबाला 63, 64, 65 हालागैसो जाहैसिगोन नामाथाय। एसे उन्दुनाय मानायफोरावबो खस्थ' मोनसोग्रा जाबाय, साख्रु साख्रा जाला जोब्बाय। बिनिखायनो जोङो डक्टरनियाव थांसै होननानै सानबाय आरो। दा डक्टरनिसिम मोनहैनायावहाय डक्टरा जोंखौ नर्मेलसो खालामना होयो ना सिजारिनसो खालामना होयो मिन्थिला। जेखि जाया जोङो थांनो थाखाय रेडि जानोसै आरो। जेखि जाया मानो नोंथांमोनाबो जोंनि थाखाय एसे आर'ज खालामनानै होदो, जाहाथे जों जोंनि गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनायफोरखौ नोंथांमोननि बोर सारस्रिनायजों, इसोरनि बोर सारस्रिनायजों पुरायै जाफुंहोनो हायो आरो। मोजाङै मोजां थांना मोजाङै मोजां बेबिखौ लानानै फैनो हाथोंसै आरोना जोङो। बेखौनो आंबो आर'ज गाबो, नोंथांमोनाबो एसे आर'ज खालामनानै होदो आरो। बेसेबांबा गोबावनि उनावहाय जों बेबि मोननो नागिरदों, बेनिखायनो बहुद एक्साइटेड जाबाय, सिमां मानि नुग्रा जालायलायलांबाय। आंनि बेबिया ओरैबायदि आयु मा बुंबावनो आरोना, माथो रायलायबावनो। जेखि जाया जोङो थफ्ला थफ्लि जगार खालामनायखौ एसे भिडिअ लानोसै, नायलांदो अब्लालाय। खनसेबाव देखायबावनाय जाबाय, बेखौ दासिमबो हायाखै जोङो, दिनै हागोन। ओमफ्रायो बेफोरखौ बिदि सुगोन आरो थन्नाय सोदोब्रा बेयावसो सुगोन। जों थन्नानै दोनखाबाय नालाय, ओमफ्राय नै ट्रलि बेगाव सोगासिनो आरो। बायचान्सनि थाखाय मा नांगौ बारा मिथियाहाय, जायखिजाया गांनैसो सोनानै लांसै आरो। ओमफ्राय माबाफोरबो नांगौ, कम्बल बिसना सादोर, कम्बलफोरखौथ' सिङावसो सायावसो नांगौ। हेलो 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 आइছো সেদিন কেন এ আমার ঘৰৰ লোকে আছে না কোন ফালে এটো আপোনাৰ কোপাটি লাইনত অলপ আগত আহি ৰাইট সাইডত গেট আছে বাউন্ডাৰী থকা ঘৰ এটোৱে হ'ব ঠিক আছে হৰণ মাৰিলে হ'ল মই ওলাই যাম
आथिङा नै आंना लास्ट मुदाव पाम्प सोनाय बायदि जाबाय आरोना बुद्रां बुद्रां जाजोब्बाय नै आयो अनजिनि आथिं मा जाबावगोन जिनिरबो जाजोब्बाय बुंनो हायिया आथिंखौ नारना टेब्लं थांगोनदां ओमफ्राय थांदोंना नै सेस लोदो लोदा जाजोब्बाय पाम्प हाबजोब्बाय बेयाव मुथा मालिस खालामना होगासिनो नै आंनि आथिंखौ उपाय गैया गाव हारसिंबो खालामनानै लानो हाया बेखायनो आरो सोरबा सोरबा साननो हागौ हौवाखौ आथिं नाहोलायदो होननानै साननो हागौ हौवा हिन्जावनि गेजेराव बेबायदिनो अनलायनायानो थाखानांगौ मालाबा समाव आं हायाबा मुथुआ आंखौ हेल्प खालामनांगोन मालाबा मुथुआ हायाबा मुथुखौ आं हेल्प खालामनांगोन बेफोरसो अनलायनाय आरोना हौवा हिन्जावनि गेजेराव दा आं हारसिंबो नाना लानो हाला नालाय बिराद खस्थ' जाबाय बेखायनो मुथा नाना होदों आरो आथिंफोराबो हुना लानो हायो जों जिनिर जाला जोब्बाय आसुगुरफोराबो नै हाना लानो हायो जों लावला जोब्बाय मुथालाय हाना होनो होन्दोंमोन ओमफ्राय आङो थाथोंसै आं गोलावखौनो लास्रानोसै होननानै लास्राबायसो नै गोलावखौनो उनाव हानोसै आरामनो स्र'नो मोजां मोनदों आथिं नानानै मोजां मोनदों मुथु आथिं नाना आंनि आथिंखौ नाना मोजां मोनदों नामा मुथुआ आंनि आथिंखौ नाना मोजां मोनदों मोजां मोननाय गाज्रि मोननायलाय मा खोथा दं आरो प्रयजन जानाय खोनादों ओमफ्राय नै आंहा दिनैनि दिनाव पार्सेल मोनसे फिसा मोनफैलायबाय आं नायथ'थ' नोंथांमोननो एसे शेयार खालामलायनोसै आरो बेसेबांनि मोनथाय मुथु 300 300नि Itu berapa no? मा खालामो नै हस्पिटालाव थांबोला गाननो होननानै अर्डार खालामदोंमोन गुरै कटननि माबाथार सोग्लाबलाबथार आरो गरमनि थाखाय आराम नै बिदियाव सेन गोनां आरो बिमा जाबा इदि ड्रेसखौ नांगौ जायो नालाय इथिबो सेन गाहायावहाय बेबायदि आरोना गोदान मोनामदों सुबासो गाननो हासिगोन बेखौ दाथ' गाननो हाया नै जाहा बेबिनि पार्सेल मोनफैदों दिनै ओमफ्रायो मा पार्सेल बियो बेखौ एसे जाहा मुथुआ खेवसिगोन आरो ओमफ्राय नायनोसै जयैनो पार्सेलखौ ना मुथु वाव मुथुआ बेबिनि पार्सेलखौ खेवनो एक्साइटेड मा दंथाय बेयावहाय मा बुस्थु गैया मुथु माबा देलायग्रा बेबिनि देलायग्रा बेबिनि पार्सेल मा दङ देखायनालाय सफैबाय बेसेबां लानायमोन 7 हिमालयानि हेपि बेबी गिफ्ट पेक हिमालय कम्पानिनि आरोना इखौ बेलथायना ला नैबेयावहाय मा दङ जाहा मुथुआ देखायगोन आरोना जोङो बेखौ हस्पिटालाव थांनायावहाय लांफानो नागिरदों नांगौ जायोना जाया मिथिया जिखिजाया जों बायसान्सनि थाखाय लांफानो नागिरदों आरो नांगौ जाबालाय बाहायनोसै आरो नाङाबालाय बिदिनो लाबोफिनसै न'आव बाहायफैगोन आरो उनावहाय बेयो मा
Himalaya Gentle Baby Soap. Baby Soap. Sabun. Sabun. Oke. Bे जाबाय माबा dong? Webs होनना बुङो webs. Hugarग्राया न'? हुगारग्राया. Webs गासै खैथा मोनबाना सयथा? Shampoo. Baby shampoo. Baby shampoo. मोजाङानो माथो. नैबे जाबाय powder. Baby powder. Babyनि powder. बे जाबाय baby massage oil. मोदोम नाग्रा. बेबो जाबाय baby cream. Baby cream. ओमफ्राय नैबे जाबाय diaper rash cream. diaper गानहोनानै माबा जायोबा फुनग्रा cream आरो. खैथा मोनदो देखायनालाय लारि लारि. इयाव दोनदोब्रा लारि लारि. मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, सयथा, सातथा. आं अर्डार खालामनायाव नुनायाव माबाल'सो नुनायमोन, मोनबाल'सो नुनायमोन. स' इयाव मुथुखौ आं खनसे देखायनि. जा मुथुआ बेबिनो मा अर्डार खालामदो वाव. ओमफ्राय आरो मोनसे पार्सेल मोनफैबावदों. बे मोनसे पार्सेलखौबो देखायदो मुथु. जोंहाना न'आ नै गुरलाय गुरजाय जाजोबना दङ. बे मोनसे पार्सेला जाहैबाय नै बियो बेबि बामग्राबो फुजाग्राबो आरो. बेखौबो मोनथाम नुनायमोन आं खिन्थु मोननैल' मोनफैदों आरो. एसे माबा मा होनगोन टसअप साइज होनगोन न इखो? टसअप बायदि बेबिफोरा गोरलैयाव बिराद मोदोमफोरा गोरलै जायोना सायोना जोंनि आखाइफोरा बामनायाव ओमफ्रायो बेयाव लानानै बामजागोन आरो बेबिखौ. देलाय मादि बामगोन होनदो? मादि बामगोन बेबिखौ? बेबिखौ बेयाव लाबाय. नै सना मानसि होनदोब्रा. सुनांगोन बेखौ. सुनो मोनाखै दिनसो मोनफैदों. दा बोथोरासो अखा. नै ओमफ्राय आंनो बिजि हरदों आरो माबानिफ्राय हस्पिटालनिफ्राय. जोङो हस्पिटालावहाय एडमिट जानायनि साननै सिगाङाव बेखौ लानो थिनदों आरो. मुथुआ थांग्रोदोंमोन नालाय ओमफ्राय मुथुनाव हरफाबाय. ओमफ्राय बे बिजिया आंनि थाखाय नङा, जोंनि बेबिनि थाखायसो आरो. ओमफ्राय मुथुआ खोन्थाना होलाय माबायदि? बेयो जाबाय माने बेबिया बाहेराव फैनायनि उनाव एनभाइरनमेन्टजों गोरोबनो हानायनि थाखाय बिजि आरोना एडभान्स. जोंनि बारहावाजों गोरोबनो हानायनि थाखाय बेखौल'. बेयो बे मुलिया मोनसेल'सो ओमफ्राय बेखौ लाजोबनांगौ दा? बिजिसो नालाय लानांसिगोन आरो हरबाय नालाय.